हेलो फ्रेंड्स, बे भिडियो दिनै जों मिथिगोन गंसे शेयार बा स्टक को बायनायनि सिगां जों माखौ नायनानै जोङो स्टक बा शेयार को जोङो बायनाय जायो शेयार मार्केटआव। बेनि बागै जों बेहाय डिटेल्सै जों बेहाय सावरायगोन। बिदिब्ला नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायनांगोन आरो दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे कन्टेन्ट सावगारियावबो थुनानै जाहाथे गोदान गोदान आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना गिबियावनो नायनो हायो। गोबां इनफरमेशन नोंथांमोना मोननो हायो। बिदिब्ला जोङो गिबियाव क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामनांगोन। क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामनायनि उनाव जों बेहाय लिरनानै होनांगोन सार्चआव थुनानै टिकार टेप। नोंथांमोना बेहाय नुनो मोनदों TICKER टिकार TAPE टिकार टेप। बेहाय नोंथांमोना थुनो नांगोन। बेफोरबायदि लिरनानै टिकार टेप थुनो नांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गिबियावनो नुनानै मोनदों tikartep.in। बेहाय जोङो थुनो नांगोन। बेहाय थुनायनि उनाव आं बेहाय क्रोमखौ सेलेक्ट खालामबाय। बेनि उनाव नोंथांमोना बेफोरबायदि इन्टारफेस नुनानै मोनगोन। बिदिब्ला बेनि उनाव जोङो जिकुनु कम्पेनिनिखौ जों बेहाय एनालाइज खालामनो हागोन जे बे कम्पेनिया बायनो हाथावगोन हाथावा। बिदिब्ला जों माखौ एनालाइसिस खालामगोन बेनि बागै जों बेहाय सावरायगोन। बिदिब्ला नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नाय। बिदिबा बेनि उनाव जों थांगोन नै सार्च। बे सार्चआव जोङो थुनो नांगोन। बे सार्चआव थुनायनि उनाव जोङो बेहाय लिरनो नांगोन नों मा कम्पेनिखौ नोङो बेहाय एनालाइज खालामगोन। जेनेबा आं बेवहाय ITC खौ लिरबाय ITC खौ लिरबाय। नैहाय नुनानै मोनदों ITC LTD। बेखौ आङो एनालाइज खालामगोन। बेखौ जोङो शेयारखौ बायनो हागोन हाया, बायथावगोन ना बायथावा। बेनिफ्राय ITC लिरनायनि उनाव नोंथांमोना बेहाय नुनानै मोनबाय बेयो गेदेर कम्पेनि। जेनेबा लार्ज केप माने बेहाय बेयो मोनसे गेदेर कम्पेनि। बिदिब्ला बेहायबो होनाय दङ जोंहा ल' रिस्क। बे एपनि थ्रुयै बा बे साइटनि थ्रुयै जोङो बेखौ पुरा डिटेल्सै मोननो हायो। जोबोद मोजां साइट बियो। टिकार टेप एप माबाया एपबो दङ, बियो एप्लिकेसनबो दङ। बेनिफ्राय जों बेहाय सार्च खालामनाबो नायनो हायो गुगोलावबो। बे ल' रिस्कआ जोंहा ल' होननानै बुंदों। बिदिब्ला जों बेफोरबायदि नायनो हायो। बेहाय जोङो थांनाय उइकआव बेसेबां इनकाम होदोंमोन, मान्थआव बेसेबां होदोंमोन, इयाराव बेसेबां, 5 बोसोरनिफ्राय बेसेबां इनकाम होदों, बेफोरनि बागै जोङो बेहाय मिथिनानै मोनो। बिदिब्ला जों बेहाय साजेस्ट होनानै रेटिं होनानै दोनदों 74% बायनो हागोन बे स्टकखौ। बिसोरो 74% रेटिं होनानै दोनदों। साजेस्ट खालामदों जे 74% जोंनिफ्राय साजेस्ट होबाय नोंथांमोना बेखौ बायनो हागोन 74%। बाखिया नोङो एनालाइज खालामनो नांगोन। बिदिब्ला जोङो कम्पेनिया मा खालामो बेनि बागैबो डिटेल्स होनाय दं। बेहाय 3 थुबानो कम्पेनिया मा खालामो बेनि बागै होनाय दङ। बेखौ नोंथांमोना फरायनानै ला। बिदिब्ला बेनि उनाव जोङो मा खालामनांगोन, नैहाय जोंहा नुनानै मोनदों इनकामा बेसे जादों। जेनेबा हमनानै ला रेभिनिउ आरो प्रफिटखौ जों नायबाय। जेनेबा नैहाय प्रफिटआ 2018। बे 2018 प्रफिटआ जादोंमोन बेहाय जोङो 1000 करोड़ होनदोंथ' 11,000 कौटिमोन। बेनिफ्राय बेयो 2019आव 18 बेयो बारायदों प्रफिटआ। इनकामा बेनि बारायदों बेसे 12,000.59 करोड़। बेखिनि बारायदों। बेनिफ्राय जोंहा 2020आव आरो बारायबावदों। बेयो 15,000 नालाय बेयो 15,000.31 करोड़। बेखिनि बेयाव बारायदों 2020आव। बेनिफ्राय 2021आव बेयो 15,000निफ्राय 13,000 फैदों। माने एसे डाउन थांदो बे बोसोरसेनि गेजेराव 20निफ्राय 21नि गेजेराव बेयो डाउन थांदों। जिखिजाया डाउन थांब्लाबो बेयो जे गाज्रि कम्पेनि बेबायदि नङा। बेयो मोजां कम्पेनि। किजानि एबारो बेयो दावखोलांनो हायो। 2021-22आव बेयो दावखोलांनो हायो। जों बिदिब्ला माखौ नायनांगोन बेनि बागै जों बेहाय नायदोनि। बिदिब्ला जोङो बेहाय नैहाय नुनानै मोनदों। बेनि उनाव नोंथांमोना सी फाइनान्सियेल स्टेटमेन्ट बेहाय जोङो क्लिक खालामनांगोन। सी फाइनान्सियेल जों स्टेटमेन्टआव क्लिक खालामनायनि उनाव जों बेहाय नुनानै मोनगोन टटेल रिभिनिउआ जोंहा 2021आव बेसेबां 51,905
एसेनि कौटियावसो गोजा बेयो कौटि एसेनि करर 52,905 कौटि बिसोरो रेभिनिउ दङ बिसोरा बिनिफ्राय जोङो जुदि 20 आव नायोब्ला 20 नि कम्पेयाराव बेयो एसे खमायदों रेभिनिउआबो बिनिफ्राय जोङो इनकामखौ नायबाय इनकामखौ जों मिथिखाबायानो बेहाय जोंहा 2020 आव 15,306 मोन बिनिफ्राय 21 आव 13,000 एसेनि एसे खमायदों नाथाय 2020 21 आरो 22 आव बेयो बारायनो हागौ जियानो हक बेनि उनाव जोङो नायबाय बेलेन्स शीटखौ नायनोसै जों बेहाय बेलेन्स शीटखौ नायबाय बेहाय जों बेलेन्स शीट नायबाय कारेन्ट एसेट्स माने बेहा जितु सम्पति दङ सम्पतिया टटेल एसेट्सआव नायबाय जों बे टटेल एसेट्सखौ बिनि जितु सम्पति थानाय बे सम्पतिया जोंहा 73,760 करोड़ बेखिनि कौटि बिसोरनियाव दोङो बिदिब्ला जोङो लायबिलिटिसखौ नायबाय माने थार बेसे जाना दं कम्पानिया थारखौ जों नायबाय टटेल लायबिलिटिस 13,066 कौटि 0.61 कौटि बेखिनि कौटि बिसोरा थार जाना दङ अब्ला बिदिब्ला टटेल सम्पतिया दोङो 73,000 कौटि थारा दोङो 13,000 कौटि बिदिब्ला जोङो जेब्ला टाइम माबायो अब्लानो बेहाय थारखौ सुख'नो हागोन कम्पानिया बिदिब्ला बे कम्पानिया थैनायनि जेबो माबा गैया बियो जेब्ला इच्छा जायो अब्लानो बियो थारखौ सुख'नो हागोन मानो होनबा सम्पतियानो बेहा दंखायो 73,000 कौटि 13,000 अनलि 13,000 कौटिल'सो बेहा थार दोङो लायबिलिटिस दोङो बिदिब्ला बे कम्पानिया जोबोर पजिटिभ जोबोद मोजां बेयो बेहाय जोङो माबा मथे जोङो आं नोंथांमोनखौ साजेस्ट खालामा जे नोंथांमोना बे स्टकखौ बाय नोंथांमोना नायनानै गावनो सान नोंथांमोना साननानै बेखौ बायजागोन ना बायजाया नोंथांमोना बेखौ बायब्लानो जाबाय बिदिब्ला जों बेहाय नायबाय जोङो केश फ्ल'आ बेहाय बेसेबां दोङो बे कम्पानियाव केश फ्ल' एक्सट्रा फैसा बेसेबां दंबायो बिनि बादैबो जोंहा एक्सट्रा फैसाया बेसेबां दोङो 10,690 कौटि बेखिनि एक्सट्रा फैसा दं बे एक्सट्रा फैसाखौ जों बिसोरो कम्पानिया खामानियाव डेभलपनि खामानि कम्पानिनि डेभलपनि खामानियाव बेफोराव बिसोरो बाहायनो हागोन बिदिब्ला बेबो मोनसे पजिटिभ बिदिब्ला आंनि साजेसनाबो बेनो बे माबाखौ जोङो नायनो हागोन आरोखि नाथाय नोंथांमोना बेखौ साननानै नाय बे कम्पानिखौ जों बायजागोन ना बायजाया आं नोंथांमोननो खिन्थाखाबाय जे माखौ नायनांगौ बाखिखौ जोङो नायलायनायनि जेबो बारा गोनांथि गैया जोङो मेनलि बेखिनिखौ नायब्लानो जोङो जायो जे बेयो बायजागोन ना बायजाया थारा बेसेबां दङ कम्पानिया बेसेबां माने माबा दोङो मा होनो बेयो बेसेबां बेहा सम्पति दोङो बेफोरखौ नायनाया जोबोद गोनांथि कम्पानिनि मोनसेयाव जोङो इनभेस्टमेन्ट खालामनायनि सिगां जोङो कम्पानिनि शेयारखौ बायनायनि सिगां बेफोरखौ जों नायनाया जोबोद गोनांथि बिदिब्ला बेवहाय कम्पानिया मोजां डिभिडेन्डबो होयो डिभिडेन्ड माने मा कैश डिभिडेन्ड माने जेब्ला कम्पानिया लाब जायो लाब जानायनि उनाव कम्पानिया अफार होयो माने जेनेबा हमनानै ला नोङो 100टा शेयार बायदों 100टा शेयाराव नोंनो मोनसे शेयाराव इयाव होनानै होदों 5.75 करि नोंनो एक्सट्रा फैसा होबावगोन कम्पानिया नोंनो एक्सट्रा फैसा नोंनि एकाउन्टाव सोनानै होगोन कम्पानिया नैबे एक्स डेटआ बेसेबां 10 जुनाव बेयो होदों माने बेखिनि एक्सट्रा होदों बिदिब्ला नोङो 100टा जुदि नोंहा शेयार थायोब्ला 100टा शेयाराव हमनानै ला 600-700 थाखा फ्रि नोंनो कम्पानिया होदों 10 जुननि माबायाव नोंनो बेखौ होदोंमोन कम्पानिया 600-700 थाखा नोंनो फ्रि होदों बेफोरबायदि कम्पानिया होबाय थायो बेखौ डिभिडेन्ड होननानै बुंनाय जायो कैश डिभिडेन्ड होननानै बुंनाय जायो बेफोरबायदि एक्सट्रा होनाय फैसाखौ जेब्ला बे एक्सट्रा होनाय फैसाखौ मब्ला होयो जेब्ला कम्पानिया लाब जायो अब्लासो होयो माने कम्पानिया लाब जानाय माबाखौ जायफोरा बायग्रा शेयार हल्डार बिसोरनोबो बेखौ लाबनि माबाखौ अंशखौ बेहाय राननानै होयो बेखौ कैश डिभिडेन्ड होननानै बुंनाय जायो बिदिब्ला बे बोसोराव कैश डिभिडेन्ड होबाय खननैयानो होबाय बे बोसोराव नै फेब्रुवारियाव खनसे होदोंमोन 2 करि होदोंमोन बेहायबो ओमफ्राय नै दा जुनावनो होबावबाय आरोबाव कैश डिभिडेन्ड बेयो 5.75 जानोबो हागौ दा जुलाइ
जेनेबा जानोबो हागौ आगष्ट सेप्तेम्बर अक्ट'बर बेहालागै किजानि खनसे होबावनो हायो लाब जायोब्ला कम्पेनिया बेफोरबायदि एक्सट्रा फैसा कम्पेनिया होयो आरोखि बेखौ जों केश डिभिडेन्ड होनना बुंनाय जायो। बिदिब्ला जों बेहाय नायदों जोङो टेक्निकेल एनालाइसिसआव नैबेहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेयारिसआ 5 बुलिसआ 12 बिदिब्ला बुलिस माने जोंहा दावखोनाय लाब खालामनाय बे लाब खालामनाय जोंहा बुलिसआ 12 बार जादोंमोन बेनिफ्राय बेहाय जोङो जितु लसआव थांदोंमोन लसआव थांनायनि माबाया बेहाय खनबा जादोंमोन बिदिब्ला बेयो मोजाङानो होनना जों बेखौ बुंनो हागोन टेक्निकेल एनालाइसिसआव। बिदिब्ला जोङो फान्डामेन्टेल एनालाइसिस नायदोनि फान्डामेन्टेल एनालाइसिसआव बिदिब्ला कुवालिटिया मोजाङानो बिदिब्ला भेलुएसनाबो फेयार मोजाङानो फाइनान्सियेल ट्रेन्डआबो फ्लेट बिदिब्ला बेयो मोजाङानो बुंजायो बेखौबो। बेखिनि जोङो फान्डामेन्टेल्स एनालाइसिस बेखिनि बिदिब्ला आंनि मथेब्लाबो बेयाव आं नोंथांमोननो 80% माने साजेस्ट खालामगोन नोंथांमोना बे शेयारखौ बायनो हागोन। बाखि नोंथांमोना बायनोब्ला बे शेयारखौ नोंथांमोना माबा खालामबावबानो जाबाय एनालाइसिस खालामबावब्लानो जाबाय जे बायनाया हामगोन ना बायिया हामगोन नोंथांमोननि सायाव बेयो डिपेन्डस जागोन। दासिमबो नोंथांमोना जुदि शेयार मार्केटआव एकाउन्ट खुलियाखैब्ला नोंथांमोना एकाउन्ट खुलि आपस्टक होननाय आं मोनसे लिंक होनानै दोनदों आपस्टक बे आपस्टकआव थांनानै नोंथांमोना एकाउन्ट खुलिनो हागोन अब्लासो जों बेहाय शेयार मार्केटआव जोङो इनभेस्टमेन्ट खालामनो हागोन जोंनि माबाखौ बेनिफ्राय जोङो लाब लानानै जों बेहाय माबा खालामनो हागोन ब्ला जोङो आपस्टक लिंकआव होनानै दोन नोंथांमोना बेनिफ्राय थांनानै माबायोब्लानो जाबाय खुलियोब्लानो जाबाय। बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो जोबोर सोलोंनो लागा दंबोयो गोबां सोलोंनो लागा दं बे जेबोआनो नङा गोबां सोलोंनांगोन लोगोसे जोङो इनभेस्टमेन्ट खालामलांबाय थानांगोन अब्लासो जों मिथिलांबायबो थागोन इनभेस्टमेन्ट खालामलांबाय थानांगोन लोगोसे मिथिलांबाय थागोन अब्लासो जोङो मोजां बेहाय जोङो इनकाम खालामनो हागोन। बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो गोजोन्थों।